खुलुमबाय गिबियावनो आङो मिडिया लोगो नोंथांमोनखौ आं बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै जोङो मोनसे बुस्थुखौ जों क्लियारिफिकेसन होनो नागिरदों। दिनै ससियेल मिडियायावहाय इसिं नार्सिं इनस्टिट्यूटनि सायावहाय बहुत सारा एलिगेसन दिनै लाबोबाय थादों बा आंनि सायाव माने बहुत सारा आं अन्थाइगोरा नार्जारी आंनि सायाव दा बहुत सारा एलिगेसन दिनै माने ससियेल मिडियायाव दिनै बानसावगासिनो दङ। दा दिनै माने बिनि सायाव आङो माखासे बुस्थुफोरखौ क्लियारिफिकेसन होनो नागिरदों। दिनै फार्स्ट टाइम बोरै जानायमोन स्टार्टिंआव बोरै जानाय हायद्राबादाव बोरै सौहैखो बोरै फैफिनलायनाय जाखो बिनि सायाव गासैबो क्लियारिफिकेसन होनो थाखाय आं दिनै मोनसे जोंनि इसिं नार्सिं इनस्टिट्यूटनिफ्राय आरो माखासे गार्जेनफोर माने जायफोरनि गथ'फ्रा दिनै हायद्राबादाव थांदों माखासे गथ'फोर माने जायफ्रा खामानि मावगासिनो दङ बिसोरनि गार्जेनफ्राबो जोंजों लोगोआव दङ। जों जयैनो मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो रायजो राजाफोरनो जोङो क्लियारिफिकेसन होनो होननानै दिनै माने मोनसे प्रेस मिट लानाय जादों। दा गिबियाव आङो बेखौनो बुंग्रोनो नागिरो थारमाने जोङो से बोसोरनिफ्रायनो जोङो इसिं नार्सिं इनस्टिट्यूटआ GDA जेनेरेल डिउटी एसिस्टेंट मोनसे कर्स माने होबाय थादों। माने सिगाङावबो जोंना माखासे बेट्सफ्रा कमप्लिट जालांबाय। जोङो माने MGYC माने महात्मा गान्धी ग्लबेल एडुकेशननिफ्राय जोङो मा लादों माने फ्रान्चाइजि लानानै अथराइजेसन लानानै जोङो बे सेन्टारखौ रान खालामनाय जादों। दा टटेलि बियो मा जों निजे माने जों बेखौ माबा खालामाखै टटेलि जोङो फ्रान्चाइजियाव बे सेन्टारखौ जों रान खालामनाय जादों। दा सेन्टारा मोजाङै मोजां सोलिबोबाय थादोंमोन। सिगाङावहाय जोङो जा 5 बेचफोरखौ जों एडमिसन खालामदों। 5 बेचआव जोंना माखासे गथ'फोर दङमोन 30 जनसो गथ'फोर दङ। सेकेन्ड बेचआव जोंनिया बुंनो थाङोब्ला 35 सो गथ'फोर दङमोन। माने थार्ड बेचआव जोंनिया दङमोन 40 जनसो गथ'फोर दङमोन। दा फार्स्ट बेचआवहाय जेब्ला जोङो बुंखायो जोंनियाव एडमिसन खालामनायनि सिगां जोङो बिसोरखौ क्लियारिफिकेसन होखायो जे जोंनि कर्सआ 6 मान्थनि जागोन। GDA जेनेरेल डिउटी एसिस्टेंट जेनेरेल डिउटी एसिस्टेंट माने कर्स जोबनाय लोगो लोगो 6 मान्थ थिउरि क्लासखौ जोबनानै जोङो प्रेक्टिकल खालामनांगोन हस्पिटालाव। जोङो प्रेक्टिकलखौ लकेल हस्पिटालावनो जों होनाय जायो। माखासे हस्पिटालजों जोङो जगाजग खालामनानै दोनखायो बेयाव नोंसोर प्रेक्टिकल खालामनांगोन आरो बिनि उनावहाय नोंसोर एक्सपिरियेन्स खालामबावनांगोन। बिनि उनाव नोंसोरो जब एप्लाइ खालामनो थाखाय नोंसोरो इलिजिबल जागोन। दा बे बुस्थुखौ जों क्लियारिफिकेसन होखायो। आरो मोनसे अपसना जाहैबाय मा जायफोर गथ'फ्रा माने जुदि माने खम समनि गेजेरावनो माने माखासे बुस्थुफोरखौ जुदि जब प्लेसमेन्टनि जुदि जोंनिफ्राय प्लेसमेन्ट नागिरोब्ला जोङो मा खालामो माखासे हस्पिटालफोरजों जोङो रायलायनानै दोनखायो लकेलाव नङा। जेरै जोङो दिल्लीनि गुरगांव ओमफ्राय जोङो हायद्राबाद बेफोर हस्पिटालजों जोङो जाहाथे जोंनि गथ'फ्रा कर्स जोबनायनि उनाव बा माखासे गथ'फोरा माने प्रेक्टिकल खालामनायजों लोगोसे सेलारि जुदि लुबैदोंब्ला बेफोर गथ'फोरखौ जों मा खालामो माने जुदि माने गार्जेनाबो जुदि एग्रिबा खामानिखौ जुदि एग्रिबा बा गथ'आबो जुदि एग्रिबा मा खालामनो हायो गासैनिफ्रायबो जोङो माने NOC लानानै नो अबजेक्शन जोङो सार्टिफिकेट जोङो सिगनेचार लानानै जों मा खालामनाय जायो जोङो गथ'फोरखौहाय माने प्लेसमेन्टनि थाखाय माखासे गथ'फोरखौ जों होनाय जायो। दिल्लीयाव जों होनाय जायो हायद्राबादाव जों होनाय जायो। बे लेखायैनो जोंनियाव माने दाख्लै थांनाय माने गथ'फोराव जोंनाव टटेल 43 गथ'फोरा दिनै इन्टारभिउआव जिरायदोंमोन। बिनि गेजेरावहाय माने इन्टारभिउ लानो थाखाय जोंना यासोदा हस्पिटालनिफ्राय माने मेनेजारा फैनानै गावनो खुद माने इन्टारभिउ लाफैदोंमोन। बेवहाय माने 31 गथ'फोरखौहाय सेलेक्ट खालामनाय जादों। 31 गथ'फोरखौ माने थांनो थाखाय हजोंहाय थांनो थाखाय जोंनो मोनसे लिस्ट हरदोंमोन। बिसोरो एपइन्टमेन्ट लेटार हरदोंमोन। ओमफ्राय बिनि उनावहाय जोंखौ बुंबावदोंमोन जे जाय गथ'फ्रा थांनो रेडि दङ बा खामानिखौ मावनो रेडि दङ बै गथ'फोरखौ मा खालामनो खोन्थादोंमोन गार्जेनफोरजों एसे डिसकासन खालामनानै गासिबनिफ्रायबो NOC लानानै पारमिसन लानानै बिसोरखौ लांनायनि माने दोनलांनायनि मोनसे खोथा होदोंमोन जोंखौहाय। बे लेखायैनो जोंबो मा खालामदोंमोन गार्जेनफोरखौ लेंहरनानै जायफोर स्टुडेन्टफ्रा सेलेक्टेड जादों बैफोरनि गार्जेनफोरखौ लेंहरनानै जोङो मोनसे बुस्थुखौ जों क्लियारिफिकेसन खालामखादोंमोन जे गार्जेन आरो स्टुडेन्टआ मोननैबो माने साइडनिफ्राय जोङो मोननैबो साइडखौ जों लानानै बे बुस्थुखौ जों क्लियारिफिकेसन खालामखादोंमोन जे टटेलि GDA आवहाय बिसिनि खामानिया जागोन मोनथाम खामानिखौ जोङो बिसोरनो डिभाइड खालामनानै होदोंमोन हस्पिटालनिफ्राय जे पेशेन्ट केयार हाउस किपिं आरो मोनसेया जाहैबाय पेशेन्ट ट्रेन्सपर्टेशन। बे मोनथाम डिजिगनेशनखौहाय मोनथाम खामानिखौ मोनसे डिपार्टमेन्टआ लिड खालामो। हाउस किपिं डिपार्टमेन्टआनो नायजोबनाय जायो। हयथ' खामानिया हाउस किपिं नंजोबाबो जानो हागौ खिन्थु बे डिपार्टमेन्टआ हाउस किपिंआनो बेखौ मा खालामो मेनेज खालामजोबो हाउस किपिं डिपार्टमेन्टआनो। दा पेशेन्ट केयार हाउस किपिं आरो मा मोनसे जाहैबाय पेशेन्ट ट्रेन्सपर्टेशन बे खामानिखौहाय हाउस किपिं डिपार्टमेन्टआ माने बेखौ मेनेज खालामो। खिन्थु खामानिया बेलेग बेलेग। पेशेन्ट केयार होननानै बुङोब्ला माने अनलि मा थायो पेशेन्ट साइडआव थायो बियो पेशेन्टखौ बियो माने माबा खालामनांगौ जेरेखम पेशेन्टखौ नोङो बेडशीट मेकिं बेड मेकिं खालामनाय बेडशीट चेन्ज खालामनाय बेखौ मोबिलाइजेसन खालामनाय बेखौ मा खालामनो बिनि इउरिन केन सार्भिस एन्ड माने मा थायो बेवहाय बेक पेन एन्ड इउरिन केन सार्भिस थाबाय। बिनिफ्राय पेशेन्टखौ मोबिलाइजेसन खालामनाय बेफोर माखासे खामानिफ्रा बेवहाय इनक्लुड जायो।
पेशेन्टआ जुदि टयलेट खालामोब्ला बेडआवहाय बेखौ जोङो क्लिन खालामना होनांगौ बेफोर गासिबो खामानिफोरखौहाय आंल' नङा आं क्लियार खालामनायजों लोगोसेयैनो बेखौ मा खालामखादों गार्जेन माने माबायाबो हस्पिटालनिफ्राय जाय व्यक्ति फैदों बे मानसियाबो मा खालामखादों मेनेजार इन्टारभिउ लाग्राया बेखौ गासिबो बुस्थुखौ क्लियारिफिकेशन होखादों दा क्लियारिफिकेशन लानायनि उनावहाय गथ'फोरनाव मोनसे कुइसन खालामनाय जादों जे नोंसोरो बेफोर खामानिफोरखौहाय मावनो रेडि दंना गैया गथ'फ्रा बे समाव बुंदों जे गासिबो जों रेडि जोब जों मावनो रेडि दङ जों बे खामानिखौ मावगोन जों खस्थ' खालामग्रानि न'खरनि गथ'खा जोङो बे खामानिखौ जोङो माबा खालामगोन जोङो माने कमप्लिट खालामगोन आरो जों बेखौ माखासे एक्सपिरियेन्स लानानैबो जों फैगोन होननानै बिसोर राजि जानायावहाय जों गार्जेननिफ्रायबो मोनसे एनअसि लादों गार्जेनखौबो जों बुंदों जे नोंथांनि गथ'आ जुदि खामानिखौ मावनो रेडिब्ला नोंथांमोना हगारनो हागोन आरो जुदि रेडि गैयाब्ला नोंथांमोना गथ'फोरखौ हगारनो नाङा मानो होननानै बुङोब्ला 1 मास 2 मासजों जुदि गथ'आ बा सप्तासे सप्तानैजों थांनानै हायद्राबाद बायदि जायगाया दिनै गिदिर गोरलै बाथ्रा नङा बेसेबांबा गोजान जायगा दा बेवहाय जुदि सप्तासे सप्तानै थांनानै गोसोआ सोलायहैनानै जुदि बिसोर फैफिननो नागिरोब्ला बाहाय बुहुत मोनसे इस्यु जागोन होननानै जोङो गार्जेनफोरखौबो बुंखादोंमोन आरो गथ'फोरखौबो जों बुंखादोंमोन बेखौहाय बिराद गिदिर मोनसे इस्युआव महर लागोन होननानै आरो जों मोनसे बुस्थुखौ बुंखादोंमोन बियो थांलाय फैलाय खालामनायनि बाथ्रा गैया जै थाङोबा थां डाइरेक्टलि नोङो मोनसे टारगेट लानानै थांनांगोन आरो थाङाब्ला डाइरेक्टलि बेयावनो बुंनांगोन कर्सखौ बेयावनो कमप्लिट खालामनानै नोंसोर मा खालामनांगोन हस्पिटालाव प्रेक्टिकेल लानांगोन एक्सपिरियेन्स लानांगोन बेखौ लकेल हस्पिटालफ्रावबो बेखौ खालामनो हायो बे जोंनि प्रेक्टिकेलनि बेबस्था आरो एक्सपिरियेन्सनि बेबस्थाखौ जोंनि इनस्टिट्यूटनिफ्रायनो बेखौ खालामनाय जायो होननानै जोङो बेखौ बुंखादों क्लियारिफिकेशन होखादों बेनाव एनअसिबो लानाय जाखादोंमोन दा बिनि उनावहाय मा जाबाय दानिया थांबाय गथ'फोरखौ जोङो गासिबो एग्रि जानानै सिगनेचार गासिबो होजोबखांनायनि उनावहाय जोङो लानानै थांबाय माने आं निजे दोनलांदों गथ'फोरखौ दोनलांनानै गासिबो बुस्थुफोरखौहाय जोङो सेटआप खालामनानै होजोबबाय हस्टेला टटेलि मानाय बाहाय हस्टेला गावसोर माने मोनसे हस्पिटालाव बेखौ लाखिनाय जादों बिनिफ्राय अखानायै नेक्स्ट डेनिफ्राय सौहैनाय जोङो 25 तारिखआव जों बिनिफ्राय स्टार्ट खालामनानै जोङो 28 मर्निंआव जों सौहैदों बिनिफ्राय जोङो मा खालामदों नेक्स्ट डे 29 निफ्राय हस्पिटालाव मा खालामदों माखासे ट्रेनिं स्टार्ट जादों माने बिनिफ्राय अफिशियली प्रसेसा स्टार्ट जादों जयनिंनि प्रसेसा स्टार्ट जादों बिनि उनावहाय आइ कार्ड होनानै बिसोरखौ ट्रेनिं स्टार्ट जादों सानथाम ट्रेनिं बिसोरखौ होनो होननानै बुंदों हस्पिटालावहाय जे माखासे खामानिफोरखौ रोंजोबाखैबो जानो हागौ इनस्टिट्यूटआव बिनि थाखाय जोङो सानथाम ट्रेनिं होगोन होननानै बिसोरखौ माने हस्पिटालनि माने माबाया मेनेजारा आंखौ बुंनायखाय आङो बिसोरजों सानसे ट्रेनिंआव थाफादों ट्रेनिंखौ माबायदि मोनदों खामानिखौ माबायदि मोनदों बेफोर बुंनाय आं सोंबाय थादों जुदि खामानिखौ इन्टारेस्टेड गैयाब्ला नोंसोर बुंनानै ला बाखि माने जों बेखौ माने क्लियारिफिकेशन खालामगोन होननानै आं बिसोरखौ बार बुंबाय थादों जेब्ला आं सौफैजासिम माने आं रिटार्न जाजासिम गथ'फ्रा आंखौ मा बुंबाय थादों जों बहुत मोजां मोनदों खामानिखौ जों मावगोन होननानै आंनि सिगाङाव बुंबाय थादोंमोन आरो एगेन आं फैनायनि सिगां बिसोरखौ बुंबावदों जे नोंसोरो बायसान्स जुदि खामानिखौ मावनो उसुबिदाबा आंनो खोन्थाहर आं नोंसोरखौ लानानै थांफिनगोन बाहाय जेबो इसु गैया हस्पिटालाबो नोंसोरखौ फर्स खालामनो हाया बाहाय जेबो माने गिदिर इसु माने माबा खालामनो दरखार गैया माने आं नोंसोरखौ निजे थांनानै गार्जेनजों रायलायनानै आं नोंसोरखौ लाबोफिनगोन बे खोथाखौ बुंनाय जादों जायफ्रा खामानिखौ मावनो बायो इन्टारेस्टआवबो फैफ्लांदोंबो जानो हागौ बेखौ आंनो क्लियारिफिकेशन होनानै ला दा बे लेखायै माने हस्पिटालाव एनरलमेन्ट जाबाय ट्रेनिंबो स्टार्ट जाबाय दा आं जेब्ला बेक जाबोफिनो माने नेक्स्ट डे आं जेब्ला बेक जाबोफिनो 30 तारिख माबायावहाय माने मेआवहाय आं जेब्ला बेक जाबोफिनो हस्पिटालनिफ्राय बिनि उनाव आं जेब्ला न' सौफैदों न' सौफैनाय लोगो लोगो सानैसो गथ'फ्रा माने खामानिखौ आं मावनो बाबाय आं बेबायदि खामानिखौ माने आं एडजास्ट जानाय नङा आं खामानिखौ मावनो हानाय नङा बहुत खस्थ' होननानै सानैसो गथ'फ्रा आंनाव कमप्लेन हरदों बा हस्पिटालनिफ्रायबो आंनाव रिपर्ट फैबाय लोगो लोगोनो आं गार्जेन मिटिं खालामनानै गार्जेनफोरजों आं जनायखांनायनि उनाव आं गार्जेनफोरखौ बुंदों बिनि उनावहाय आं मा खालामदों गार्जेनफोरखौ लानानै आं निजे गार्जेनजों डिसकासन खालामनानै गथ'फोरखौ जों लाबोफिननोसै गथ'फ्रा जुदि खामानि मावनो रेडि गैयाब्ला गथ'फोरखौ जों लायनो थांनोसै जाय गथ'फ्रा खामानि मावनो रेडि गैया बिसोरखौ आं लाबोफिनगोन होननानै गार्जेनफोरजों रायलायनानै आं नांगौबा हारसिंनो थांगोन नोंसोर थांलायलायनाङा होननानै आं गार्जेनखौ बुंदोंमोन खिन्थु सानै गार्जेना आंजों थांफादों जोंबो थांनोसै हारसिं खस्थ' जागोन मेनेज खालामनायावहाय ट्रेनजों फैनायावहाय नायस्लाबनो हानाय नङा माखासे गथ'फ्रा फैफायोबा माने माबा जागोन होननानै सानै गथ'फ्रा जोङो फ्लाइटजों थांनानै जों सौहैदों बिनि उनावहाय जेब्ला जों सौहैयो बिसोरो माखासे अर्गानाइजेशन माने माबायाव थानाय तेलेंगायाव थानाय तेलेंगाना बर' एसोसिएशननो बिसोरो मोनसे कमप्लेन होनानै दोनदोंमोन दा बे लेखायै बिसोरबो फैदों बिसोरबो हस्टेलाव फैनानै आं जेबो खबर गैया गार्जेनफ्राबो जेबो खबर गैया गथ'फ्रा खबर होनानै दोनदों जानो हागौ खिन्थु बेवहाय माने जों सौहैनाय लोगो लोगो माने बेवहाय माखासे जोङो माने खोथा रायलायलायनाय जादों हस्टेलनि गाहायावनो बे खोथा रायलायनायनि गेजेरजों जायफ्रा गथ'फ्रा मावगासिनो दङ बाहाय माखासे मिस आन्डारस्टेन्डिं जालायलायदोंमोन जे गथ'फ्रा बुंदों आंखौ माने थगायनानै लाबोदों माने ओरैबायदि बुंनानै लाबोदोंमोन खामानिया बिदि जायासै बिदि नङा बेबायदि होननानै आंखौ एलिगेशन लाबोदों दा आं बेयाव बुस्थुखौ क्लियारिफिकेशन गासिबो आं बुंखादों जे जुदि आं थगायनानै लाबोदोंबा आंसो थगायदों जानो हागौ
किन्तु हस्पिटालनि मेनेजारा मालाबाबो बे थगायनाय नङा मानो होननानै बुङोब्ला थगायनानै लांनाय गथ'आ मा बेसे गोबाव खामानि मावगोन बे बुस्थुखौ बिसिनाव अलरेडि एक्सपिरियेन्स दंखायो बेयो टटेलि क्लियारिफिकेसन होखादों जे गासिबो खामानिखौ क्लियार होनानै लानानै थांखादों दा बिनि उनाव गेंग्रें गुंग्रें जानायावहाय उल्टा सिदा खोथा माने रायलायनायनि गेजेरजोंहाय हस्पिटालनि अथ'रिटियाबो तेलेंगाना बड' एस'सिएशननो माखासे माने सोर सोर फैदोंमोन आं बेखौ मिथिया बेवहाय क्लियारिफिकेसन होनायावहाय खोथाया बेयावनो सलुसन जोब्बायमोन बिनि उनावहाय आङो गथ'फोरखौ बिसोर बुंबाय जे जेबो नङा जायफ्रा खामानि मावनो इन्टारेस्टेड दं बिसोर थालांदो जायफ्रा माने खामानि मावनो गोसो गैया बिसोरखौ मोजाङै मोजां लानानै थांफिनबानो जाबाय बे लेखायै आं मा खालामदों गथ'फोरखौ गार्जेनजों रायलायनानै जोङो फैनो होननानै जोङो फैनो ओंखारबायमोन दा फैनो ओंखारनाय समावहाय जोङो ट्रेना एथबां माने गेदारिं भिरखाय माने जोङो मा खालामनो हायाखै जोङो हर थानो गोनां जादों बेयावनो नेक्स्ट डे जोङो नेक्स्टनि माबाजोंहायसो जों फैनो गोनां जादों ट्रेनजोंसो फैनो गोनां जादों दा ओइदिनखालि मोनायाव माखासे जोङो मा तेलेंगाना बड' एस'सिएशना आं जेब्ला माने आङो रुमावहाय माने रुमाव जों जयैनो स्टुडेन्टफ्राबो 18 जन गथ'फ्रा फैफिनदोंमोन बेवहाय जोङो जयैनो गार्जेन टार्जेन जों जयै जोङो रेस्ट लादोंमोन माबायावहाय बे समावनो तेलेंगाना बड' एस'सिएशननि माखासे ग्रुपआ फैनानै माने आंखौहाय माने मा खालामदोंमोन बेवहाय माखासे सोंनाय फिननाय खालामनानै भिडिअ सिडिअ खालामनाय जादों माखासे आंखौहाय जबरदस्ति माने आंनि माबाखौ बुंनो होदों बिसोर जे आंनिनो गोरोन्थि जादों होननानै बिसोर आंखौ बुंनो होनाय जादों बेवहाय आंबो बायद'थायाव आं बुंनो गोनां जादों जे आं माने आंहा ओरै जाबाय होननानै आं बुंनो गोनां जादों बेवहाय आंखौ क्लियारिफिकेसन होनो थाखाय एथबां गुवारै क्लियारिफिकेसन होनो थाखाय बिसोर आंखौ चान्स होआखै बेवहाय दा बे लेखायै बिसोर भिडिअ सिडिअ बानायनानै बेयावनो मा मिडिया टिडियाव होलायनाया बेयावनो माने भाइराल जानाय जादों आंनि सायावहाय बुहुत माने एलिगेसन लाबोनानै फट' सट' शेयार खालामनानै बिसोर मा आंखौ माने निउसाव माने बड'लेण्ड बुब्लि बा बायदि बायदि निउसफ्राव आंखौहाय आंनि सायावहाय बहुत सारा इसिं नार्सिं इनस्टिट्यूटनि सायावहाय एलिगेसनखौ बिसोरो मिडियायाव होनाय जादों आं बुंदोंमोन आंनि गथ'फ्राबो बुंदोंमोन जे बेफोर बुस्थुखौ मोजाङै क्लियारिफिकेसन खालामखांनायनि उनाव नांगौब्ला मा साजा होयो होनो हागोन दाया जुदि आंनावबा आंखौ मा साजा होयो होनो हागोन खिन्थु माने बुस्थुखौ मोजाङै क्लियारिफिकेसन खालामनायनि सिगां माने बेबायदि जेबो माने माबा खालामनो दरखार गैया जेनेबा ससियेल मिडियायावहाय बेबायदि खालामनो नाङा माने बहुत माने माबा जायो होननानै आं बुंदोंमोन खिन्थु बिसोरो क्लियारिफिकेसन खालामनायनि सिगांनो बुस्थुफोरखौ नायबिजिरनायनि सिगांनो बिसोर मा खालामदों माने मिडियायाव होनानै बेखौ माने भुवा माने भाइराल खालामनाय जादों दा बे लेखायै माने दा बेवहाय जेबो नङा जों फैबाय सौफैखांनानै जों बेवहाय गार्जेनफोरजों जों होनदोंमोन मिटिं टिटिं खालामनानै जोङो रायलायनायनि गेजेरजों बाथ्राया सलुसन जाजोबगोन मा गोरोन्थि जादों सोरनाव गोरोन्थि जादों बेखौ जोङो गार्जेनजों रायलायनानै जों बेखौ सलुसन खालामगोन जों बेवहाय खारग्रा नङा जों खारनानैबो खारा आरो जोङो दाय मावग्राबो नङा जों माने जोङो मा खालामगोन गासैबो बुस्थुखौ जों गार्जेनफोरनो क्लियारिफिकेसन होगोन गार्जेनजों रायलायनानै जों मा खालामनांगौ बिनि डिसिसनखौ जों लागोन होननानै जोङो रायलायनानै फैनाय जादोंमोन आरोखि बेवहाय फैखांनायनि उनावहाय माने दा बेवहाय बाखि जेबो माने माबा गैया आं आंनि बुंनांगौ बुंबाय दा जायफोर गथ'फ्रा बेनि गेजेराव आं मोनसे सोंथि सोंगोन नोंथांनि इनस्टिट्यूटनिफ्राय दहाय खामानि मावबाय 42 गथ'फोरा इन्टारभिउ होदोंमोन बिदिनो साबेसेया सिलेक्सन जानानै साबेसेया फैफिनदों आरो आद्रा मावनाय दंबावो नामा दङ माने बेवहाय मा होनदों टटेल 42 गथ'फ्रा इन्टारभिउ जिरायदोंमोन बिनिनो 31 गथ'फ्रा बेवहाय सेलेक्सन जादोंमोन 31 गथ'फ्राबो थांजोबदोंमोन बिनि उनावहाय दा गासैबो गथ'फ्रा रिटार्न जाफिनाखै जायफोर गथ'फ्रा माने क्लियार माने बुजिखानाय बुजिग्रा गथ'फोर बिसोर गथ'फ्रा मा खालामदों बिसोर गथ'फ्रा दा अलरेडि 12 जन गथ'फ्रा बाहाय खामानि मावनानै दङ बाखि गथ'फ्रा माने रिटार्न जाफिनदों जायफ्रा माने खामानियाव इन्टारेस्टेड गैया बिसोरल' रिटार्न जाफिनदों